हेलौ लोगोफोर, नैबे फिथाइ पार्ट 2 शर्ट मुभिया एलएस प्रडाक्शन इउटुब चेनेलाव रिलिज जानो थांगासिनो 2025 मायथाइनि 17 जानुवारि खालाराव। नोंथांमोना थाबैनो नायहैनो हागोन। बे एलएस प्रडाक्शन इउटुब चेनेलनि लिंकखौ नैबे भिडिअनि डिस्क्रिप्शनावबो होनाय जागोन आरो नोंथांमोना थोंजोङैबो सार्च खालामनानै नायनो हागोन एलएस प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ। बेयाव फावथिनागिरि हिसाबै दङ सन्जीब, लोक्षिश्री, सुरन्जित, प्रियंका आरो जारिमिन बर'। बिथांमोना जोबोर मोजां फावथिना दिन्थिगिरि। बिथांमोननि फावथिनाखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनोब्ला थाबैनो बे इउटुब चेनेलाव हाबहैनानै नायहैनो हागोन आरो मोजां मोनदोंब्लाबो गाज्रि मोनदोंब्लाबो नोंथांमोना कमेन्टखौ हरगोन होनना आसा खालामनाय थाबाय। नोंथांमोना थाबैनो नायहैदो। एसेनोसै, गोजोन्थों।